आं गोजोननाय मोनदों गासैनिबो खौसेथिखौ आं मोननो हादों बेवहा माने नायनो बालायनाय गैयै गासैबो माने एखे माने ग्रुप माने मा होनो मोनसे ग्रुप मोनसे खौसेथि बेखौ नुनो हादों माने मोजां मोनदों आरोना बेनो बिथाङानो जाहैबाय दिल्लीयाव गामसाजों थांग्रा मानसि बा फंबाय बिथांमोन जाहैबाय प्रान्जल एसे एखे जाफ्रामो आरोना ओमफ्राय बिथाङा दा बिटेक फरायगासिनो दङ लोगोसे बिथाङा क'क्राझारनिफ्राय फैदोंना ओमफ्राय नोंथाङा दाख्लै बय दिल्लीयाव जे गामसाजों थांबाय ओमफ्राय नोंथाङा माबायदि मोनखो बे एक्सपिरियेन्सआ मा मोना जागासिनो दङ दा लोगो हमगोन आदा जाग्रा लाग्रो आदा कुकु बर' जाग्रो औ बेनो सानै एकदमबारे थुसोगासिनो हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जाय जाय बिथांमोना ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो बिथांमोना नायबानो जाबाय बिथाङानो जाहैबाय दिल्लीयाव गामसाजों थांग्रा मानसि बा फंबाय बिथांमोन जाहैबाय प्रान्जल एसे एखे जाफ्रामो आरोना ओमफ्राय बिथाङा दा बिटेक फरायगासिनो दङ लोगोसे बिथाङा क'क्राझारनिफ्राय फैदोंना ओमफ्राय नोंथाङा दाख्लै बय दिल्लीयाव जे गामसाजों थांबाय ओमफ्राय नोंथाङा माबायदि मोनखो बे एक्सपिरियेन्सआ मा एक्सपिरियेन्सआ जों माने बाजेटाव थांदोंना बिराद खमाव थांदों बिदिनो बिराद खस्थ'यै थांदों आरोना जों जायगायावबाबो बाट मोजां मोनबाय थांनानै जोबोद गरम आरोना ओमफ्राय जों थांनाय लोगो लोगो अखा लांफादों आरोना जानाय लोंनायाबो फार्स्टआव ओरैनो जालाबायबाय उनाव बोरैबा कानेक्सन मोनदों आरोना लोगोनि लोगो ओमफ्राय जोंखौ बिदि थालाबायनाय नुनायखाय लेंहरबाय आरोना रुमाव बिदि ओमफ्राय उनाव थिगैनो खैदिन लानाय माने सानबैसे लानाय थांलाय फैलाय 1 उइकनि बारा जादों दा जाय जाय बिथांमोना बिथांनि चेनेलखौ नुवाखै बिथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बिथाङा जोबोद खस्थ' खालामो जोंनि बर' हारिनि थाखाय बर' हारिनि मुंखौ बिथाङानो लाखिगासिनो दं दासान्दि बिथाङा गामसा गाननानै बायदिसिना खान मावो आरो बायदिसिना गिटार दामनानै पाब्लिक प्लेसाव बिथाङा गोबां एन्टारटेनमेन्ट खालामो दा बेनिखायनो बिथांमोनखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे माखासे इउटुबार दङ बिथांमोनखौ आं लोगो मोनो आं खाथियाव दङ बड' जब इनफो बिथाङानो जाहैबाय साख्रिबो दं बिथाङा नाथाय इउटुबनि मुखुब जागासिनो दङ बिथाङानो जाहैबाय बड' जब इनफो बिथाङा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथाङा गोबां साख्रिनि माबा इनफरमेसन बुथुमो बेनि थाखायनो गोबां खस्थ' खालामो बिथाङा लोगोसे नोंथाङा बेयाव फैनानै बायदि मोनखो फैनानैथ' बिराद मोजां मोनदों मोननाया नाथायबा मा होनो मैयानो फैबाय जेला एसे मेगन मोदै जाबाय 3 घन्टा उन्दुमोनदों ना 3 घन्टा उन्दुबाय बायदिसिना सेटआप खालामनायाव ओमफ्राय जानाय लोंनाया जानायाथ' हेभि न'आव जे जायो बेनिफ्राय एसे बारा जाबाय लागावबाय प्रान्जलखौबो फार्स्ट टाइम जों रायलायबाय थाखायो ओरैनो रायलायनाया बोसोर जाबाय ओमफ्राय आरो सिगां गुवाहाटियावबो लोगो हमनो नागिरदोंमोन नाथाय माखासे जेंनाफोरनि थाखाय लोगो हमनाय जायासै खामानि डिउटि थायो अब्ला गोजोननाय थाबाय नोंथांसिम थेंक इउ वेलकाम मोना जागासिनो दङ दा लोगो हमगोन आदा जाग्रा लाग्रो आदा कुकु बर' जाग्रो औ बेनो सानै एकदमबारे थुसोगासिनो खैथा फैनाय नोंसोरो 7:30 बे रोंखायो माथो वाट्सएप नाम्बारा जागासिनो दं बिदिनो एन्टारटेनमेन्टआ सिरि साइलेन्ट जागासिनो एकदमबारे फैसा होदों आं गोसोखौ बोखारनोसै आं बोखारा माखौ बोखारा दोनगोन ना नांगौबा एथ' फैसा होनाया ओरैनो बोखार लाङा बाव दोनदो नों जाखांबाय मानसिफोर दिनै बोरैबा दानख' नुसोलायदों जोंना नै बाजै आमफाया जागासिनो दङ गोथाव ना आरो नै जोंना RDX आदासो जागोन आङो नाथाय बिथाङा गोदो फंबाय होनदोंमोन नाथाय आं आदासो जागोन जानो हागौ ब्रादार जाखांबाय दे माबायदि मोनखो फैनानै दाहाय बुंगोन आं मबाइलखौ लानानै बुं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों मथथे आं बेफोरबायदि जेनेबा सापर्ट होगोन जोंनि खौसे जानानै फैगोन आं बेखौ सानाखैमोन नाथाय गोबां फैदों ओरैबायदि फैदों आं माने बुंस'नो हाया आरो आं जेसेबां गोजोनदों आं बुंस'नो हाया आरो एसेनोसै ओमफ्राय माखासे खोथाफोरखौ दाहाय एक्सप्लेन खालामसै आङो नैबे गोबां टाइम लाला आङो बिथांमोना आरो
जोंना आब'आबो एसे नादो ओरैनो मा होनो जोंहा फंबाय प्रान्जलखौ माने लोगो मोनबाय ओमफ्राय मा होनो बिराद गोबाव जाबायमोन आरोना बिदि लोगो मोनफेराखै मोगथाङावहाय मोगथांनि आरो भिडिअ'जों एसे बेलेग जायो स' बिथांमोना मोजां मोननानै ओमफ्राय सापर्ट खालामलांबाय था आंनिखौहाय फंबायखौहाय मा बुंगोन आं गोजोननाय थाबाय बिथाङाबो चेनेल दङ नोंथांनि चेनेलआव खनसे बुंनानै हो माथो नोंथांनि चेनेलनि नामखौ आंनि चेनेला जाहैबाय जुनमनि ब्रह्म जुनमनि ब्रह्म औ ब्लगिं चेनेल ना ब्लगिं माने आं बांसिन मेडिसिननि रिभिउ खालामो मानि मेडिसिन जाय जाय बिथांमोना लोमजानाय साजानाय दं बिथांमोना बिथांनि चेनेलखौ नायनो हागोन बिथाङा जाबाय मेडिसिन एक्सपार्ट जोंहा नै आंबो मिथिया ओंखाम जाहैसिगोन नामा मा जागोन दिनै बोरमाबो दङ नाबो दं पनिरबो दं गासिबो जागोन दे जानांगौ मोनसे बाथ्रा बुंबाव दे बे गासिबो जिरायग्राफोरखौ बोखारजोबसै ना बयबो गसंनानै मोसानांगौ गसंनानै लागोन नांगौबा गसंनानै नायगोन बेयाव मोसाग्राखौ ओमफ्राय बिनि उनाव मा बोखारजोबनानै बयबो जमा मोसागोन बेयावनो जाजोबा नालाय ओमफ्राय बेखौ बोखारजोबसै दे जायफ्रा ओंखाम जायाखै जानानै फैग्रोदो ओमफ्राय जिथु लास्ट इन्जय खालामनानै गावबा गाव न'नि फारसे जोंनावबाय ओमफ्राय जोंहा रबिखौबो दा सिंगेल खनखागोन सिंगेला जोंहा प्रान्जल फंबाय दङ ओंखाम जागोन बयबो दे नै जोंहा लाथ'आ गारि लाबावसिगोन कारसेबाव बेबो कारसेबाव माखौ लाबोगोन माला लागोन माला लागोन 16 थारिखआव 16 थारिख नैबे 16 जुननि लागाव लासिगोन मा पार्टिया लागाव लागाव नै गारि लाबावसिगोन जोंहाबो मिथिया माला लागोन बा माला लागोन गुमियाथ' लाखाबाय खोमा गुमिनाव दंखायो खोमा फैसा जमायगोन लागाव गासै जादा रख'नानै थिखांना जोंखौ थिखांना जाबाय बন্ধुसे मरे जमरा जायखिसे बुजिले बुजा जाय ना बुजिले हाते हाते जाय जोंहा नैबे जिरा फंबाया ओंखाम जाहैग्रोदो फट'खौ हाय साफायबाय था बेब्ला टाइम दङ थांदो ओंखामखौ जानानै फैदो जोंहा बड' मेथाइ रोजाबगिरि दङ बिथाङानो जाहैबाय प्रान्जय बरगयारी बिथाङा जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मा गामि टेङापारा बिसोरनि गामियाव गोबां नारें मोनो नारें खावना लायनो हागोन बिथांमोननि न'खराव आलासि जाहैनांगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय फंबाया जाहैबाय जनाइनि बिथाङा दासान्दि अबेयाव माजों फैदों ट्रेनजों फैदों मा जोङो बै आयुषजों जमा फैदों आयुषजों खौसे फैदों नै जोंना आब'मोनहा भिडिअ लागासिनो दङ आरो नैबे आब'आ जाहैबाय माबा मेडिसिन एक्सपार्ट जायफोरा लोमजायो बिथांमोना बेजों कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांनि मुङानो जाहैबाय जुनमनि इउटुब चेनेल नामा जुनमनि ब्रह्मखा ना आं लोगो मोनदों जोंनि गोदोनि बाथौ आश्रमाव फरायनाय जोंनि जमायैनो फरायोमोन नाथाय बिथांमोना जोंनि मोनसे क्लास गेदेरमोन ना बिथांनि मुङानो जाहैबाय नेहा ओमफ्राय इउटुब चेनेल नामा मा नोंथांनिया नेहा आरबि ब्लग आरो ना जाय बिथांमोना बिथांनि चेनेलाव थांनो गोसो दं बिथाङा थांबानो जाबाय बिथांनि चेनेल लिंकखौ मोनगोन डिसक्रिपसनाव ओमफ्राय बेहाय फैनानै माइजों नोंथाङाबो एकदम बिराद गोजोननाय मोनदों माने
मबाइलावसो नुबाय थायोमोन गासिखौबो माने दिनै रियेल लाइफआव नुना ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोन्दों मा होनो आरोना फंबाय एकदम बिराद मोजां मोन्दों सिरियासलि एकदम माने बुंनो हाया आरोना दे जियानो जा माने दा फंबायनियाव जैजों साबसक्राइबार दोङो अननानै आंखौ एकदम सापर्ट खालामथार दै बावगारथारना खिन्थु एकदम चेनेलनि नामा जाबाय निहा आरबि ब्लग दै मा भिडिअ बानायो आङो जास्ट दैलि आरोना बेफोरबायदिनो संनाय खावनाय बा बिदिनो केक माबा माबि बानायनाय बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बिदिनो माबा माबि आरोना नेलनि माबा मेकआपनि बेफोरबायदिनो जियानो जा फैनानै माइदि मोनखो एकदम बिराद गोसोखौ गोजोननाय मोन्दों माने बेफोरबायदि माने फ्रन्टआव रायज्लायनो मोन्दों ओरैबायदि मोजां मोन्दों माने बुंनो नाङा आरोना एकदम एसां माने इमान गिदिर गिदिर इउटिउबारफोरनि खाथियाव माने एकदम आर'नाइजों बावजादों माने गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जों बायदि मानसिखौ बेफोरबायदि आरोना माने एकदम आं हप खालामाखैमोन दै बेफोरबायदि जि माने दिनै एक्सपिरियेन्स मोनगोन बेखौ मालाबाबो हप खालामाखैमोन आङो माने सानदोंमोन कि आरोना माने जास्ट नायगोन थांगोन एसे गोजानाव थानानैबाबो बिदि सानदोंमोन बाट दिनै ओरैबायदि हेपि आङो माने बुंनाङा आरोना स' दा बेखिनियानो आंनि होननाया नेहा आरबि ब्लग दै रावबो बावगारथारना मोनगोन डिसक्रिपसनाव साबसक्राइब खालामबानो जाबाय अब्ला जों आरो बिदिनो बेरायबाव थानि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दायो आं बिथांमोनखौ लोगो मोनदों बिथांमोननि इउटुब चेनेल जाहैबाय जेडि एक्स ब्लग ओमफ्राय मा होनदों दिगबिका ब्रह्म ओमफ्राय आरो नैबे आदा ओमफ्राय बे बाजै बिथांमोना बे फैनानै माबायदि मोनदों बेखौ आं सोंनो लुगैयो नोंथांमोना बे फैनानै माबायदि मोनदों गिबियावनो आङो चेनेलाव बरायहरबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा ब्रादारखौबो लोगो मोननानै फार्स्ट टाइम लोगो मोन्दों आरो ना आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो माने मोजां मोनदों आरो ना बिदि फैनाय फार्स्ट टाइम जोंनि बर'आव बिदि मिटाप जादों आं माने जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जायखौ माने भिडिअ नायबाय थायोमोन दिनै फाइनालि मा होनो फेस टु फेस लोगो मोननायनि माने मजायानो आलादा नङा होमबा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं दा ब्रादारखौबो नोंथांमोना जाखिनि भिउवारफोर नायदों जुदि साबसक्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय आरो सापर्ट खालामलांबानो जाबाय बाजैया माबायदि मोन्दों फैनानै आंबो बिदिनो मोन्दों जोबोद मोजां मोन्दों बयखौबो लोगो मोननानै जोंथ' ओरैनो मबाइलावसो नुलायलायोमोन लोगो मोनलायलायाखै बयखौबो दिनै लोगो मोनलायजोब्बाय बिराद गोजोननाय मोन्दों आरोना बेनो जादु देखायगासिनो दं नै बिथाङा जाबाय जादुगर मा नाममोनलाय जादुगर मा नाममोन जादुगर फट' मिक्सार नै जादु देखायगासिनो दङ आबो गेमसि आरो नै आबो मिथिनो थाखाय जादु बानायगासिनो दङ मेजिक